जोंना दिनै फारौ बेदर जानो नागिरदों। फारौ बायना लाबोदों मासे, ओमफ्राय बेखौहाय जानो नागिरदों। बिथाङा नै मावगासिनो दं। ओरैहाय इदि बेदरफोर माफोर लाबोनानै जायै बुस्थुफोरखौ लाबोनानै जाफैबा एसे उसुबिदा नुयोना मानसिफ्रा, बेखायनो आङो भिडिअ होला। दायो बेदरखौल' देखायनोसै, ओमफ्राय दायो गथायैनो दं नालाय दासो माबाहांदों, गोदाहांदों। ओमफ्राय नुबा दस्रा मानसिफ्रा बेखौनो जायो सानगोन ना। जोंनि माबायावबो भिडिअआवबो दस्रा बेलेगफोर नायग्रा दंना, फ्रेन्डफोर दङ, बिसोर नुबा एसे उसुबिदा जागोन आरो बेखौनो देखायला। भिडिअखौ देखायनोसै आं नोंसोरनो दा मावगासिनो इयो। नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ, नोंसोरनो खिन्थालांनोसै आंनो माबायदि सङो। संनायखौथ' बयबो रोंखायो नालाय, अब्लाबो जों संना जानायखौ नोंसोरनो एसे शेयार खालामनोसै। बेदरा नै गोदाखांबाय। बेदरखौ एसेल' नुदों जानो हागौ नै भिडिअआव, एसे गोबाङानो नै ओरैबायदि मोजां गोदाखांबाय। नै बे सिखा फिसाजों गोदानांदों नै, उफाय गैया। बेहाय सिखा गिदिरबो मोना नालाय, सिखा गिदिर मोनबाबो माबायाव गोदानो, नै बेहायनो माबाबाय। बेदरा बेनो, बेखौ संनायसै। ओमफ्राय आङो ओंखामबो संखाबाय नै सामब्राम गुफुर हाइजें मस्ला होनानै खेबसेनो होनानै देना लानायसै आङो। आलदा आलदा देबाय थाला, खेबसेनो ज' होनानै देनायसै। सामब्राम गुफुरखौ एसे होबावनायसै आङो। हाइजें मस्लाखौ देखांबाय, ओमफ्राय बानलुखौबो हाखावबाय नै आङो। बानलुखौ गोलाव गोलाव हाखावनानै लाबाय। ओमफ्राय थाइब्रैल' होबाय आं बानलुखौ, नानिया जानो हाया नालाय। ओमफ्राय सामब्राम गोजाखौ दरनै होबाय। संनायसै आं दायो। दायो संबाय थानायसै नै, नोंथांमोना नायलांदो। संख्रि एसे होना लानायसै आङो। आरो हालदै होनायसै एसे। बेदरखौ होनोसै आङो नै। बेदरखौ एसे दोनग्रोयो नै, बेदरा गोथावथार। एसे खोबना होनायसै आङो नै। गोथाव नुबायबो नै ओंख्रिखौ। दै होयि सायावनो गोथाव नुबाय नै, मोदोमलायबाय। भिडिअ कालारखौ बारा मोजां नुवाखै जानांगौ, नै मोखाङाव आराम जाबाय। दै होबाय आङो नै, मोनबाय थाथोंसै दायो। आराम नुबाय नै, मेजेम दंमोन नालाय सेलुलायनाय नुबाय नै ओंख्रिया। मोनबाय थाथोंसै दायो, गोदौबाय थाथोंसै। आंना ओंख्रिया मोनबाय नै, दुन्दिया होबाय आङो। मोनबायानो नै, जेबो ओंख्रि संला, बेजोंनो जानोसै। एसे बिदै दोननायसै नै, एसे माबा होबावनानै मोनबायानो। गोथाव नुबायना नै ओंख्रिखौ, फारौ बेदर। गोबावनि उनाव दोननोसै, जानोसै। मोनबाय नै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा बयखौबो थेंक इउ सो माच। नोंथांमोना बिदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय था, आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना साबसक्राइब बानायनानै हो, आरो लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंसिनि अननायाव मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि। बाय बाय।